दाउसो देलाय मासे दुगि बैसागु बरायनायाव थांनो ओंखारगासिनो जोङो दायो गोजोनपुर गामिनिफ्राय गोजोनपुर गामिनि समायना समायना सिख्लाफोर So welcome back to my YouTube channel. गासिबो आंनि YouTube channel फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं आरो लोगोसे बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो जासिहरनाय थाबाय दा जोंबो बैसागु बरायनायाव थांगासिनो दं आरोना दाउसो देलाय हनै जेरै दाउसो देलाय बिदिनोखा दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाया इलाय फुदोंथ' आरो फुवाखै बहाथो फुनो नोंलाय फुंबाय औ आंसो मानसि हांजोबनानै दं देलाय हो थाबायबाय था हे दोस्त नै जोंना बिथांजोआ मा होनो दख'ना गाननो रोङा बोखोलाबायगासिनो फिसखौबो नुजादों हनै खानायाबो लामब्रे ब्रे साइज गैया बाइस गैया मेगनबो नुवा हनै मना लानानै फैनो नागिरदोंमोन इयो मा सोरजिनो थाबायबाव जायाखै दहायना थाबायलांफिनदों आयु लामाया जा अखा हादों नै लोगोफोर लामायाबो हाब्रु गोजा जादों ओइ जों गामिया माबाना मा होनोमोनलाय फाक्का जाजोब्बाय बिसोर आयै हाबाब नै सोरबा अबेनि थाखुमापारानि ना हा मा गामिनि नोंसोरलाय बाबुआलाय बाबुआ खामानि मावदों ए ओमफ्राय खामानि मावनाङा एसे दै रानफ्लानोसै नै बैयाव बेयाव जागासिनो अखा हानायखाय बारा मोजां जायासै देग्लाय अखा हाबायना आइ माथो मानसियानो गैला थांजोब्बाय दा आइ बोरै जाखो मोसानो मोनगोन मोना जोंलाय लाब्रायाव मोसागोन आरो आइ जोङो नै बेनो जोंनि सानजारि नोगोरनि बैसागु बरायनाय थिलि बेवहायनो माने सिमेन्टसापुरिनि आनसलिकनि आन्दाराव जेसेबां गामि दङ आरो बिसोरनि गासैबो गामिनिफ्राय फैजोबनानै बेवहाय माने बैसागुखौ खेबसे स्राय मोसादों आरो मानसिफोरा माने बैसागुखौ बरायदों आरो ना अबे लादों दे अबे हारसिङा बोरो फंबाया बोरो आंना बे जों गामिनि नामा जों गामिनि गामिनिबाबो सिनायबावा आं फैदो आं बे गामि नङा एसे जों गामिनि आरो गथ'फ्रा ए लोगोफोर बे जायगायाव हाबना लानानै ना जों ओंखारनोनो टाइम मोनासै आरो 3 घन्टासो ओंखाम राननानै होनांबाय ओमफ्राय भिडिअ लानोबो टाइम मोनासै बोरैथो भिडिअ लानो ना ब्लग लायासै आङो ओमफ्राय ओंखामखौ रानना होबाय ओमफ्राय 3 घन्टानि उनावसो माने रेस्ट मोनाखैमोन आरो ना थेवबो ओंखारबाय आरो बेयावसो मावफैनो होबाय थाबाय आंखौ नङा माथो नङा गावजोंसो लाबोफानायानो आंखौ एसिस्टेन्ट
रावबो गाज्रि मोननाङा बैसागुनि दै जेनेबा एकदम पियर माल बैसागुनिसो मोसानो हानाय पियर माल नामा बे माइब्रा बिदि नामा माइब्रा नङा माथानिनो मोजां आरो एसे ओंखाम मोनजादों ओंखाम रानै मा मोनजादों गोखा गोखै एवनाय ओमफ्राय अमा बिथै एवनाय ओमफ्राय बेखिनिखौल' मोनजादों आं जेबो ओंख्रिखौनो होफैजायासै अनलाखौ मोनजादिया अनलाबो गैया दालि गैया जेबो गैया अनलाखौनो मोनजादियानो आब' दंबावो अनलाखौनो मोनजादियानो नैजा रायखसि मासे दङ नै एकदम ओइ नों मानि बिदि बुंदों आयौ आं मोखावबाय दै मोनांसै आं गोबावजों नुबायमोन नङा बोरै फुंखो आं गोबावजों नुनाय बायदि नालाय लुदुर गिगिनो ओइ लुदुरगि नांलायनाय बेदर खावलायदों नै बेदर खावलायनाय नांलायदों दासो गबाय दे खामानिनिफ्राय नोंना मोसादों ना मा जाखो मोसागिरिफोरनिसिमबो ओइ आब' मानसि गाज्रि खामानिया गासैखौबो बैथिं जोंनि बे रंजासालिनि उनथिंजाय बे गारियाव थांनो थाखाय खावलायहरबाय जेसेबां गामिनि हान्जाफोर फैदोंमोन गासिखौबो बेयाव मोसानो थाखाय खावलायहरनाय जादों लाब्रा मोसानाय बयबो मोसाजोबनो हागोन बेनि मुंदांखा फावखुंग्रि लिपिका ब्रह्म बिथांजोआबो दंबावो बिथांजोआबो आखाइनावबो खख्लानांगौ थाफानानै बयबो मोनफ्रोम गामिनिफ्राय जेसेबां मोसागिरिफोर फैदों नोंथांमोन बयखौबो नैबे जोंनि रंजासालि मोखाङाव फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायहरबाय गिबि गिबियावनो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय बैसागु बोथोरनि रावनोबो थाखायानो थोला बयबो इउटिउबार जाजोब्बाय मालाय लाब्रा बर' कान्ट्रिनाव जोबोद खामायखायो ओमफ्राय आरो ब्लगिं चेनेलावबो खामायनो नागिरबावदों आरो स' बयबो टेलेन्ट दंबा बयबो इउज खालामनांगौ गावनि टेलेन्टजोंहाय जुदि माबा मोनसे लिभिं आर्न खालामदोंबा माने बेयाव जेबो गाज्रि बुंनांगौ गैया स' आं आसा खालामो बयबो नोंथांमोना सापर्ट खालाम नैबे जोंनि आब' रेनिनि चेनेलखौहाय ओमफ्राय जों दिनैहाय गाजा गोमजायै बैसागु बरायनो फैदों नै जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरावनो ओमफ्राय बेयावसो लोगो मोनबाय आरो आब'खौहाय बेसेबां गोबाव जाबायमोन बिराद बोसोर जाबाय 15 बोसोरसो जाबायमोन दांना बिराद उन्दैयावनो गामिनि सापेरे सुपेरे सना माइना नोंलाय मालाथार सोंबावगोन नांलाय आंनाव